उदालगुरियाव UPPLआ 0 जानो थांगासिनो दङ दिनै गबिन्द बसुमतारिया गाबोन जुदि इलेक्सन गेलेयो बे 4-5 नाम्बाराव थाहैगोन नीलुत सरगारिया 4-5 नाम्बाराव थाहैगोन दा बेबादि अबस्था बिथांमोननि अबस्थाया प्रमद बर'आबो गावनि समस्थियाव देरहागोना बिराद रिक्सि जानानै दं बिथाङा दा बिथाङाबो जेननायनि लामायावनो दङ प्रमद बर'आ गावहानो भबिसतआ दिनै खोमसि जानानै दङ सोरनि बानजायनायाव नोंथांमोना मा हाबाफारि लादों बे ओनसोलाव दिनैहाय जमदुवार ब्लक BPFनि दैदेननायाव इउथ आरो BSUनि मटिभेसन आरो ओरियेन्टेसन प्रग्राम जादों दा बेवहाय लावखार ओंखाम जानाय हिसाबैनो जोंनि इउथ्सफोरजों लाना जों दसे सावरायबाय खोब मोजां मोनदों गोबां इउथ्सफ्रा बाहागो लादों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोना मोजां खामानि मावनानै बे जमदुवार समस्थिखौ जों आगोलावबो देरहाखादों एबारावबो देरहाफिननो बिथांमोना प्रतिश्रुति होदों दा खोब गोजोननाय मोनदों आरोखि हाबाफारियाव बाहागो लानानै फैगौ बिसायख'थिनि थाखाय BPF दला माबायदि साखाफारा जादों फैगौ बिसायख'थिनि थाखाय जोङो 100% रेडि जानानै दं एट एनि टाइम बे एप्रिलाव जाथों बा गाबोन जाथों बा समफोर जाथों खुनु खोथा गैया एट एनि टाइम एट एनि कस्ट जों देरहाहोनो थाखाय जों रेडि वार्कारफ्रा रावबो जिरायनानै थायाखै दा बेनि थाखाय रेडि आरो जोङो खुब आसाबादि अपटिमिस्टिक जोङो 25तानि बारा मोननानै आरामसे जोङो एबसुलुट मेजरिटि सरकार दागोन आरो फैबाय थानाय सरकाराव जोङो इउथ्सफोरनि थाखाय माखासे खामानि मावगोन जोङो दा खोथा होदों आरो बेखौ फाइनाल खालामथ'वाखै फाइनाल खालामनायनि लामायावनो जोङो 5 बोसोराव 500 कोटि थाखा इउथ्सफोरनि थाखाय जोङो बाजेट खालामगोन जाहाथे जों साफ्रोमबो सेल्फ एमप्लयि जानो हायो आरो एमप्लयार जानो हायो बिनि थाखाय जों खामानि मावगोन आरो वुमेन इम्पावारमेन्टनि थाखायबो जोङो खामानि मावगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय सेलेक्टेड सेल्फ हेल्प ग्रुप जाय सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा खामानि मावथारनानै जाहाथे बिसोरबो सेल्फ एमप्लयि आरो एमप्लयार खालामनो हायो बिनि थाखाय जों बेबस्था खालामगोन जाहाथे जोंनि BTC ओनसोलाव थानाय कुनु इउथ्सफ्रा जोंनि आइजोफ्रा जाहाथे खामानि गैयालासे थानो नाङा जों जाहाथे संसारखौ मोजाङै सोलिनो हायो न'खराव बयबो थाखा फैसा लानानै गथ' गथायखौ मोजां फोरोंनो हायो आरो जोंनि जे रिटायारमेन्ट टाइम बा बोराय बुरि बैसोआव जाहाथे मोजां अबस्थायाव जाहाथे जोङो जिउखौ रुंग'होनो हायो बेनि थाखाय जों बेबस्थाखौ खालामनो थिग खालामनाय जादों बबेबा मोनसे दोलोजों ज' जानायनि थांखि दङ थांखिखौ दासिम लाथ'नाय जायाखै दा जोङो गाव हारसिङै गेलेगोन बेवहायनो दा अथल जानानै दङ आरो बे परिबेसखौ नायनानै सोनारगोन आरो सोरबा दोलोआ जोंखौ मदद होनो फैयोबा भेरि माच वेलकाम जोंखौ मदद होनो फैदों जों बेखौ डिनाय खालामनाय नङा दा दिनैसिमाव जोङो अथल जानानै दङ जों हारसिङैनो गेलेगोन आरो हारसिङै सरकार दागोन दा बेबादि मोनसे थिरांथा लानाय जादों बेरेखा दोलोआबो गोबां साखाफारा जादों बिथांमोननि सोमोन्दै मा बुंगोन माबा मोनसे प्रभाब फैगोन बेरेखा दोलोआ एबारनि इलेक्सनाव जोङो फेक्टर जागोन बादि मोनाखै मानोना UPPLआ जेबादि दा सरकार सालायदों बिथांमोना माने गासिबो लक्ष्मन रेखा बारलांजोब्बाय लक्ष्मन रेखा बारनानै जेब्लानाखि सीताखौ खावनानै लांदों माबाया राबना गाव धंस' जाहैदों थिग बिदिनो प्रमद बर'आ धंस' जालांगोन दिनै इउथ्सफोरखौ थगायबाय दिनै महिलाफोरखौ थगायबाय छात्र छात्रीफोरखौ थगायबाय मास्टारफोरखौ स्कुल कलेज भेन्सार माने प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै थगायबाय न'खर न'खर साख्रि होगोन होननानै थगायबाय वान भट वान जब होननानै थगायबाय दिनै बिफां गायनायनि 10,000 थाखा साफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनो होगोन होननानै थगायबाय दिनै बिदिनो थगायनाय सुइजारलेण्ड बानायगोन होननानै थगायबाय दा बेबादि थगायनाय मोनसे लक्ष्मन रेखा बारनानै जेरखम राबना सीताखौ खावना लानानै धंस' जादों थिग बेबादिनो प्रमद बर'आ धंस' जाहैगोन UPPLआ धंस' जागोन दिनै रायजो राजाफ्रा साखाफारा बिनि फिननायखौ दिनै नेगासिनो दङ दिनै जुद्धआ जेब्लानाखि जायो होमबासो बुजिगोन जे प्रमद बर'नि मिथिङाव मानो मानसि गैया प्रमद बर'आ मानो दिनै रायजोफोरजों होसोजाखो प्रमद बर'आ दिनै माने रायजोफोरजों मानो अनसायजायाखिसै बिनि हिसाब खिथाबा जागासिनो दङ बिथाङा नै 5 बोसोर जानोसै दिनै बिटिआर सुक्ति जानाया 27 जानुवारि फैगासिनो दङ 27 जानुवारिनि दिनै सिगां बिथाङा मावनानै दिन्थिनो हानांगौमोन 5 बोसोराव जे बिटिआर रेकर्डनि नैबे मोनसे सिन नङा होमबा दिनै NIT जाखांबाय जोंनाव नङा होमबा दिनै माबा मोनसे जोंहा मेडिकेल कलेज खुलिखांबाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिनाव बर'माव जाखांबाय बेबादि 5 बोसोरनि गेजेरावथ' लुखांजानाय जासिगौमोन ना नाथाय बिथाङा हायाखिसै आरो अलरेडि बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बारा देरहानाय नङा आरो बेखौ जों मिथिनो हायो दिनै उदालगुरियाव सन्जय सरगयारि होननाय सासे MCLA दल टेक खालामबाय बिनिफ्रायनो फोरमान उदालगुरियाव UPPLआ 0 जानो थांगासिनो दङ दिनै गबिन्द बसुमतारिया गाबोन जुदि इलेक्सन गेलेयो बे 4-5 नाम्बाराव थाहैगोन नीलुत सरगारिया 4-5 नाम्बाराव थाहैगोन दा बेबादि अबस्था बिथांमोननि अबस्थाया प्रमद बर'आबो गावनि समस्थियाव देरहागोना बिराद रिक्सि जानानै दं बिथाङा दा बिथाङाबो जेननायनि लामायावनो दङ दिनैहाय हयथ' 5%सोल' बारा थाथ'गोन बिनि आखायाव जेब्लानाखि इलेक्सन डिक्लेयार जायो बियो आरो बिबो रुंबावगोन प्रमद बर'आ गावहानो भबिसतआ दिनै खोमसि जानानै दङ दा ओंखायनो बे राजनितिक दोलोआ दिनै जेबो मावनो हायाखिसै दा बे UPPLखौ दिनै बिदाय होनो थाखाय साफ्रोमबो रायजोआ रेडि जानानै दं आरो बेखौ लानानैनो दिनै जोङो ओरियेन्टेसन प्रग्राम मटिभेसन प्रग्राम
जों लागासिनो दङ भबिष्यताव इयुथ्सफोरनि थाखाय जों बिपिएफआ मोजां मावगोन बयनिबो रायजो राजानि थाखाय मोनसे इनक्लुसिभ ससाइटि जोङो मोनसे पुर्नांग मोनसे समाज दानानै मोनसे आदर्श बड'लेण्ड दानायनि जे सिमां बेखौ जोङो मोगथाङाव महर होगोन बेनो जोंनि बिपिएफनि सिमां हाग्रामा महिलारिनि सिमां आरो बेनो बड'फानि सिमां आरो सर्बस्व रायजोआ बेखौनो लुबैयो। थेंक इउ।